তিনি थानाय रायजोनि आखु सिमन देखायना सिलिगुरि लांहा थलांमानि आखुरु बनिफ्राय खरकसा थाङो जाय 6 बोसोरनि थाखाय खरकसा थाङो जाय खरकसा बिहिरक बहक कतर दिनै मिया जिबियाव बाखानै खानाय नांनाय फाके फायनाय बोरैनो पुलियानि बोरै ताव बोरै ब्लाइखौ नायखा तपसराय वेट बुक गाहाम के नाचाइखा नुगुने बेलाइखा खातम थका ताई खाओ मिथिगो मुक्तरिबो खालायखा खाओ दिनै बुफातो भांखे माहाय अवस्था तो लाखुनि जा मानसा आं एज ए ब्रादार हिसाबै आं चुबाखा बस खाना सनि सुति मानखे आं टेबल चुबानाय सुति मामान दिनाव चुबानाय जे बिल लांमाना बाबु बिल पे खायने आं पे खायने कोन मागे दिनै बो नायन बागै फायसा बेलाइखा हामबाय बनि फ्यूचाराव टेबो काहामुंथों बनि बो एं सागा तंगै बनि बुसारंग नाय तंथों बनि बिहिरक खूब सुसिगि तो बरक से एमए पास बोसा मांगनो तैनाय बन फ्यूचार न संता खायमान जों जोंनि एडिसि सरकार बै सालायनाय अलरेडी जों एकटा बनि व्यवस्था साइथानाय व्यवस्था समा खायनाय बनि मागे सिङाव मति चिन्ता खाय दंलायो बेलाइखा